Nilmar Narzariखौ दोननिफ्राय दाननांगौ Nilmar Narzariखौ दोननिफ्राय दाननांगौ बेखौ दानाब्ला दोननिफ्राय थाला बन्द बिसि थाला बन्द निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दाननांगौ निर्मल नार्जारि चेयारमेनखौ दाननांगौ दोननिफ्राय फाथाबारि बिसिडिसि अफिसा बन्द दोननिफ्राय फाथाबारि बिसिडिसि अफिसा बन्द बिसिडिसि अफिसखौ थाला बन्द खालामसिगोन नायनानै लादो दोननिफ्राय थाला बन्द दोननिफ्राय थाला बन्द चेयारमेनखौ दानांगौमोन जों जिराया बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला फाथाबारियावहाय 16 नं निसिमा ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो चेयारमेन निर्मल नार्जारिनि सायावहाय दान्थे बिदान्थे जालायगासिनो दङ दा दिनैबो थिग बेबायदिनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबांथार बिनि सायावहाय फिन खेंफोरथि होनो नागिरदों दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय हानायखिनिखौ एक्सप्लर खालामना देखायलांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे आंजों लोगोसे दङ गोबांथार बेबायदिनो ससियेल मिडियानि मानसिफोर ओरैहाय निउसनि मानसिफोरबो दंफैयो दा आङो नोंथांमोननोहाय मा जामारदों आङो अन दा स्पट दंफैयो दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामना देखायलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन स' अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन आंनि मुङा प्राणेश्वर नार्जारि आं UPPL दोलोनि जानानै बेखौनो बुङो जे जों मालाबाबो पार्टियाखौहाय जोबजानो लुबैयाखै जेनजानो लुबैयाखै जों पार्टियाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनसो जों जाजानो लुबैयो दिनै मानो होननानै बुङोब्ला सासे चेयारमेननिल' नङा मोनथाया अधिकारा बयहाबो दङ जों मानसि हिसाबै जों मानब अधिकार दङ दिनै प्राइमारिनि प्रेसिडेन्ट थायो एजुकेटिभ मेम्बारफोर थायो बिसोरजोंबो खुनु अलिनल गैया सेफ साइड गाव हारसिङैल' सेक्रेट खामानि मावो बिनि जुनै दिनै बेबायदि दुर्निथिया दिनै खालामनांगौआ दिनै रायजो राजाया दिनै बेबायदि आगान सुरबोनांगौ गोनांथि जाबाय आरोखि जों लुबैयो जे गिदिर UPPLनि जोंनि दिनै प्रमद बर' सरकार दैदेननाय UPPLनि साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोंनि बे प्राइमारियाव फैनानै जोंनि बे बेले बेजेखौ फैनानै सल्भ फैयोब्ला जों बिराद गोख्रैनो जों गाहाम मोनगौ आंनि नैबे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सावरायनो फैनो थाखाय नोंथांमोना थाला बन्द खालामदों औ खालामदों माब्लासिम बन्द खालामदों जेसेबां दिनाव सल्भ खालामा एसेबां दिनावहाय जोङो बे थालाखौ जों खेवनाय जानाय नङा आसलथे मा जेंना जादों मा सावरायनो नागिरदोंमोन मा सावरायनो नागिरदों माने जोंनि प्राइमारियाव एकदमबारे गोबां बेले बेजे दं सोरबाया PMY नि थाखा फैसा जाख्ल' जानाय PMY नङा दासिमावबो बेनिफिसारिफ्रा लुफुंजायाखै आरो सोरबायाबा माबा स्किमनि बायदिसिनानि अनेक दावराव दावसि दङ सिगां समावबोथ' जायाङा जाबायमोन नै 5-6 माससोनि सिगां जादों आरो बावहायबो माने जोंनि प्राइमारियावनो फैदों माबा ब्लकनिफ्रायबो फैदों माखासे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों माखासे सिभिल बायदिसिना सियार बुफ्रुलायनायबो जाखांबाय सावरायदोंमोन चेयारमेनखौ दाननायनि दा चेयारमेनखौ दाननायनि मेन मिनिङा उद्देश्यआ मा बेनि माबायाखौ सिदान्थ'आखौ गिदिर गोलावफ्रा लायागौ मानि जों बे थालायाखौ बन्द खालामनाय जानाय सिगाङाव जोङो फार्स्ट बडि दाजेननायावनो बेवहाय गामि मेम्बारफोरखौ लानानै गामि थांनानै जों नायजोबनांगौ नैबे खोथाखौ बुंदोंमोन ओमफ्राय दिनै 2 बोसोर गाहाम जाबाय माबाया जानानैहाय मा होनो चेयारमेना दिनैसिमबो बे फाथाबारि सुदेमफारा आरो नारेंगोदै बे जायगायावहाय दिनैसिमबो गानाय हैयिखाय होमब्ला जों मानसि नंले होननानै जोंखौहाय एकदम जों UPPLनि मानसि नङा होननानैहाय जों सानबाय आरो खिन्थु बयबो मिथिगौ आंखौ बे सिगांनिफ्राय जेला अफिस जायो मा जायो बेवहाय अफिस नेग्राफ्रानो बुंनो हागोन आंखौ सोरबाया बुङो बे सुखिदार दोननाय जादोंमोन जों अफिस नेग्रा बेवहाय आं सिगांनिफ्राय UPPLखा ओमफ्राय बेवहाय आं ओरै बिजाब्ला आं थानो हाया बे सुखिदारफ्रा बुङो आरो अफिस नेग्राफ्रा बुङो ओइ आदालै अफिसाव जेबो गैथारा बेनिखायनो गोदै सेरसेसो बायना होलांला हांगौमोनलै होननानै बुंब्ला आं सेरनै गाहाम 1.5 केजि गाहाम बेबायदि गोदै एरि बायना होलाङोमोन ओमफ्राय मालाबा बुङोमोन ओंखाम जानायावहाय जेबो बाथोन बालाबो गैया होननायखाय बे समावबो मालाबा ना सेरनै मालाबा दावदै 10 थाखा बायना होलाङोमोन आं ओमफ्राय बेबायदि नायथारिखाय दिनैहाय आं ओरैबो नायथारिखाय
आं डिफेक्टआव हाबनांगौ गोनां जाबाय बे जुदि निमानसा जालायोब्ला मिलायोब्ला आं दाबो UPP आं फैफिनगोन खुलुमबाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मैया 26 तारिख चेयारमेनखौ लानानै जोंखौहाय अजद दिखांबावदों बे नंखाय बिनिखायनो दिनै जोङो फाथाबारि BCDC नि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजा फैदों प्राइमारि मेम्बारफोर लानानै BCDC मेम्बार लानानैहाय दिनै फैदों मैयानि थांनाय 26 तारिखआव नुनानै जोङो ससियेल मिडियायाव नुफिननानै दिनै जोङो दुखु मोनदों मानि थाखाय चेयारमेना होफिनदों सासे मानसिया दे प्राइमारि भाइस नेहाथारि आफादगिरि बे जे जोंनि सायावहाय अजद होफिनदों बे नंखाय बे बुंदों चेयारमेननि सायावहाय फार्स्ट स्टार्टिंआ बिनिफ्रायनो जादों सुरुआ चेयारमेन बोख्लायनाय दाननाय खिन्थु आंनाव दे आं गैयामोन ओइदिन आंनाव ओंखाम संनो थाखाय आंनि बुरिया लोमजाना थादोंमोन बे बिदर सेरनै लानानै सासे बिदान होननाय बे ससाइटि चेयारमेन बेखौ लानानै फैदों ओंखायनोला आंनि बुरिनाव सोंनो हागोन बे लोमजादोंमोन ओमफ्राय बे संनायावहाय आं सोंहरदों आंखौहाय ओइ आदा नों मै दं बे बुंदों ओमफ्राय दिनै चेयारमेननि थाखायहाय जोङो सावरायगोनलै दानिसो आदा फैदो भिडिअ लानानै संखादों हाब नोमबाजिया लोमजादों ओइ संबाय आदा गोख्रै फैदो होमब्ला आं अकस्मात मोनबाय फैबाय आङो फैनानै रायज्लायबाय फन खालामबाय लोगोफ्रा फैयाखिसै फैनानै ओमफ्राय बियो बुंबाय आंखौहाय जेरै खेलाबो सिफायनांगौ आदा नोंनो फाउन्डेसन बायदि नोंखौ गनायसिनो नोंनो साहसबो दंखायो सिफायनांगौ बे खोथाखौ बुंनानैहाय आं सिरि थादों सिरि थानानै बे फनाव आंखौ बुंहरदों आं सिरि थाथ'दोंमोन स्टाडि खालामनानै रायजो राजा बेसेबां सापर्ट दङ बेखौ आं नोजोरथि लाखिदों लाखिनायनि गेजेरजों दिनै बियो जेला मिटिं जायो आं बुंहरदों बेखौहाय आदा नोङो चेयारमेननि सायावहाय नों माबा मोनसे मुथु जाबाय नामा आं नों बायदि बिदि नाथुर नङा आं फैसा थाइसेबो जाया आं बे खोथाखौ बुंदों आंनि आथिं आखाइ दं आं मावनानै जागोन सरकार फैमालाय मा जानो जों मावनानै जाग्राखा मावनानै जाग्रा मावनानै जानांगौ खिन्थु बि खुगाजों जानाय नङा आं बे खोथाखौ बुंदों बुंनायनि गेजेराव जेला मिटिं जायो मिटिङाव थारैनो आं बुंदों नाय नोंसोरो मिटिङावहाय मा जागोन लास्ट मुभमेन्टआव जुदि नोंसोरो सलुसनाव जुदि फैयाला चेयारमेननि बिसयहाय आं खोथाखौ बुंदों ओइ जामारदों आं बुंदों बिसोरनि मिटिङाव जेला जादों जानायनि गेजेरजों मिटिङा लास्टआवहाय मुभमेन्टआव फैदों आं सोंदोंमोन मिटिंनि समावहाय जेब्ला बुंदों बियो जायहा मिटिं सालायदों बे बुंदों आं बुंदों सोंनायावहाय सोंदोंमोन नोंसोरो हाउसआवहाय हगारदो दोननाय ना दाननाय बेखौ बुंदों हगारनाङाखिसै बिसोरो हाउसआवहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सोंदों लास्टआवहाय ओमफ्राय सोंनानैहाय जेबो फिननाय होआखिसै रायजो राजा हाउसआव हगाराखिसै हगारनाया बेनो ओमफ्राय आं रागजोंनानै थाखाबाय लास्टआवहाय मिटिङावहाय जोमै फैबाय दोनबाय दोननायखौ नुनानै आङो रागजोंनानै सिया थिया सिफायदों सौख्रुबदों ओमफ्राय सलुसन जानो हायाखै दिनैसिम जायाखै गेप्स थादों ब्लकआवबो माबा डिस्ट्रिक्टआवबो जों इमप्रुभ हरदों ब्लकआवबो जों इमप्रुभ हरदों ओमफ्राय बे गुनु गुना थायै थानानै दाखालि दुखु जाबावबाय बे अजद थिखांबावबाय बिसोरदि होनदों सासे प्राइमारिनि नेहाथारिया बुंदों अबिन नार्जारि बे बुंदों अजद थिखांदों चेयारमेननि बिसयहाय माने बियो थाइसेबो 5,000 लायाखै पाब्लिकनिफ्राय बे नंखाय जुदि नंखाय होननानै सोर बुंदोंब्ला दिनैहाय सासे जाय बेनिफिसारि गोबाङै दंफैयो बिसोरनाव सोंनो हागोन बेफोर बायदिसिना जानाय बे बुंनाय खोथाखौ सोर बुंदोंमोन बियो प्राइमारिनि नेहाथारि आफादगिरिखा लेङाइ आफादगिरि अबिन नार्जारि बे बुंदों चेयारमेननि हयैहाय बियो मा फानदायदों जों मिथिया बेखौहाय खिन्थु 100% बियो चेयारमेनखौ दाननाय होननाया बेनो माने सोरनिबा 5,000 हरनाला एग्रिमेन्ट खालामाला बेथ' न'खौ खेमाखै बिलबो जायाखै बेसोरबा हाबाखै बिराद दुखुथिया जानानै दङ ओमफ्राय सोरबा जब कार्ड हाबाखै बेखौबो साक्सेस जायाखै बेसराफोर दा मा लुबैदों नोंथांमोना दा रायजो राजाथ' लिडिंआव थिग जायाखै चेयारमेनखौ बोख्लायनाय बे आंनि खोथा नङा रायजो राजानिसो खोथा आं हारसिंथ' दानगोनब्लाबो जाया बे रायजो राजानिसो रायजो राजाथ' दिनैनिफ्राय दानगोन होननानै बुंदों बे खाथांखा दादा इमान दुर्नीति আমি রাজ্য ইমান এই ইউপিপি সরকারও আমি না থাকিম ইয়েতো যদি খাটিব নোৱাৰে হ্যাঁ আমার সরকারও অনুরোধ করিছো সরকারে যদি একশন নলয় ডিস্ট্রিক্ট বা সেন্ট্রাল বা ব্লক ইয়েতো যদি একশন নলয় তেনেহলে আমি কিবা একটা ব্যবস্থা করিব থাক কার এগেইনস্টত ব্যবস্থা নলয় এটু চেয়ারম্যান অফরত ইমান দুর্নীতি চেয়ারম্যান
নিৰ্মল নাৰ্জাৰী ফাটাবাৰী এলেকাত BCDC এইটো খাটাং বৰ্তমান আমি যিটো আমাৰ ওপৰত ৰাইজ বা আন্তঃগাঁথনিৰ হিতাধিকাৰী আমাৰ ওপৰত মানে ৰিজাল্ট দিয়া হ'ল আৰু প্ৰমাণ দিয়া হ'ল এইখিনি আমি ক'বলৈ লৈছোঁ মই এটা পাব্লিক হয় আৰু ময়ো এজন বেনিফিচিয়াৰী আছিলে গতিকে আজি আমি যি বিচাৰি পালোঁ আন্তঃগাঁথনিৰ হিতাধিকাৰীৰ পৰা আমি প্ৰমাণটো লৈ মানে এনপি পিটিশ্যন নিচিনা কৰা হ'ল মানে এই কথাবিলাক আমি চব উঠাই লৈ দিয়া হ'ল গতিকে আপোনালোকে এই প্ৰমাণটো চাই মেলি আপোনাৰ ওপৰত আমি দাঙি ধৰি দি দিয়া হ'ল প্ৰমোদ বড়ো ছাৰলৈকে গতিকে এই ব্যৱস্থা অতি শীঘ্ৰে মানে আমাক ৰিজাল্টটো আহিব লাগিব বা কালি পৰহিৰ দিনতে যিকোনো প্ৰকাশনীয় আহিব লাগিব বুলি আমি এই মন্তব্য কৰি দাঙি ধৰি দিয়া হ'ল পাটাবাৰী BCDC আচ্ছা আপোনাৰ এই ঘৰটো কিমান দিন পৰা এনেকৈ পৰি আছে 2 বছৰ হ'ব লাগিছিল 2 বছৰ কিয় এনেকৈ পৰি আছে আমিতো কৈছোঁ আগত মানে আমি বনাম নেকি বুলি কৈছোঁ নহয় আমি বনাম নিজে বনাব নহ'ব আমাৰ মানে কিবা পাৰ্টি গ্ৰুপ লগত মিলাই মানে মাল সামান আনিবার সুবিধা হ'ব বুঝলে মানে যে মেম্বার পইচা মেম্বার আৰু আমি আৰু পইচাটো ওলাই দিয়ে দিলোঁ কিমান টকা দিছে আপুনি প্ৰথম কিস্তি দিছোঁ ফাৰ্ষ্ট কিস্তি 32,000 তাৰপিছত 40,000 দিছোঁ আৰু বাদ বাকী 8,700 টকা মোৰ লগতে আছে এইটো আমি ভাবিছোঁ ঘৰটো আৰম্ভ হ'লে দিয়ে দিম এই ঘৰটো কিয় বনোৱা নাই তেওঁলোকে কি জানে এইটো 2 বছৰ হ'ল লাগিছে আপোনালোকে কোৱা তেওঁলোকে প্ৰশ্ন কৰা নাই যে কিয় বনোৱা নাই কৈছোঁ আমি হ'ব মানে যে কোনোবা দিন মিস্ত্ৰী অহা নাই কোনোবা দিন কৈ আৰু মিস্ত্ৰী মানে পাৱাই নাই এরকম হয়া মানে কিবা হয়া কৈ থাকে আর কি কামটো নহয় কাম হোৱা নাই এখনহে এই যে চিমিট ইটাগিলা আনি আছে যোৱাকালি চিমিট আনিছে যোৱাকালি মানে কিবা আজি মঙ্গলবার